बे समावहाय निउस 24 बड'लेण्डआ नैबे गा 38 बोसोरसालिया जथुम्मानि जा बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्मा लोगोसे टंला गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्मा बेवहाय दंफायो आरो बेवहाय आलासि महरै लेंहरजानाय दुलाराय बर' थुनलाइ आफादनि बोसोनगिरि बारग' नेहाथारि बिथां नीलकान्त बिथां आदाया सारा दंफैयो बिथांनिफ्राय मिथिना लानानै नैबे समावहाय बर'नि जिथु हाल-साल जाबाय थानाय जिथु दाङाबाजि जानानै दिनै गोदान मोनसे सरकार मोननो हादों बिटिआरआव बिनि बागैबो आं बिथांनि सायाव सोंनो नागिरदों लोगोसे साहित्य सभानि बेलायावहाय जिहेतु बर' माहारिनि मोनसे सिनस्रि बायदि साहित्य सभाया बिनि सायावहाय बिथांनि सायाव मा बुङो बिथांखौ सोंनो नागिरदों सारनि खुलुमबाय सार बे समावहाय नोंथाङा सासे बर' साहित्य सभानि बा बर' थुनलाइ आफादनि गागि मावथि हिसाबै नोंथाङा साहित्य सभाखौ बर' जाथिनि गेजेराव फोथांना लानाय समावहाय बा फोथांना थांनाय समावहाय माबायदि बिबानखौ लानानै मावनो नागिरदों साबायखर थाबाय नोंथांमोननिसिम बे समाव आङो टंला गुदि बर' थुनलाइ आफाद आरो टंला जौथा बर' फरायसा आफादनि सेक्रेटारिफोर बुंदों जिहेतु बिथांमोना गावसोरनि बोसोरारि जथुम्माखौ बेवहाय खुंदों आरो आं बेवहाय दिनै नोंथांमोननि जिनोखि सोंनाय बेनि मोगा-मोगि जानानै आं बेखौनो बुंगोन जे बर'फोरनि गेजेराव दाख्लै बावैसो जि मोनसे पिटिसननि बिसायख'थि बेखौ जों नुनानै बिसेसकै गोजोनदों जे मोनसे मोननै जाथायनि अनगायै बेखौ नागारनानै फ्राय गोजोनैनो जालांबाय बेयो जोंनि थाखाय मोनसे गोजोन होननानै जों बुंगोन आरो बिसेसकै बेयो जोंनि थाखाय मोनसे गोदान आसा लाबोदों जिहेतु नैबे बिसायख'थिया बर'फोरनि मोनसे दावहारु हान्जा एनडिएफबि बिथांमोना 34 बोसोर दावहानि उनावहाय गावनि जेनिखि मोन्थाय बे मोन्थायखौ मोननो बिथांमोना नाजानानै मोनसे गोरोबथायाव फैबाय आरो गोरोबथा फैनायनि उनावनो बिथांमोना बिसायख'थि गेलेदोंमोन आरो बे बिसायख'थिखौ जोङो बयबो रंजादों आसलथे जे मोनसे डेम'क्रेसिनि मोनसे फोरबो बेयो गणतन्त्रनि मोनसे फोरबो आरो बेवहाय जोङो ओरैबायदि नुदों जे 80% जोंनि बिटिसि रायजो राजाफ्रा बेवहाय भट होदों आरो बिथांमोननि जेनिखि भट होनाय बे भट होनाय मथेनो रायजोफ्रा गावसोरनि लुबैनाय बायदि बिथांमोना गावसोरनि बिसायख'थिखौ दैदेनहरदों आरो बे मथेनो दायो बिटिसिआव जेनिखि जोंहा मानिजाथाव बिथांनि दैदेननायाव बिटिसि सरकार दाबाय आरो जोङो मिजिं खालामदों जों आसा खालामदों जे आगोलनि जि सरकार जाय सरकारा जायफोर जेंनाखौ मावाखैमोन गोदान सरकारा बे गासैबो जेंनाखौ नायबिजिरनानै खामानिखौ मावगोन जों बेखौ मिजिंथिदों आरो बेनिफ्राय जोङो बर' थुनलाइ आफाद हिसाबै जों बेखौ खावलायगोन जाहाथे जेनोखि आगोलनि सरकारा जुदि माबाफोर गोरोन्थि मावलांदोंब्ला बिथांमोना बेखौ रायलायनायनि गेजेरजों अनलायनाय सैलायनाय बुजिलायनायनि गेजेरजों आरो मोनसे जौगानायनि मोनसे थांखि लानानै नाथाय बिथांमोना खिथेर होखारलायनाय बे थांखिखौ लायालासिनो खामानिखौ मावो बेखौ जों लुबैदों आरो बर' थुनलाइ आफादनिफ्राय आं बेखौ खावलायगोन दायो जिथुनिखि बिटिसिनि दफाफोर दङ बेखौ जाफुंहोनायाव इमप्लिमेन्टेसन खालामनायाव साहित्य सभानि बिबाना मा जागोन जोङो गासैखौबो नायजोब्बाय डिटेल्स जेनोखि बर'नि जेनोखि मोनसे थामथि गोरोबथा बे गोरोबथायाव नायनानै जों नुबाय आसलथे बेवहाय बर'फोरनि थाखाय गोबां होदों नाथाय जों मोनसे बाथ्राखौ बुंगोन जे बर' थुनलाइ आफादनिफ्राय जिहेतु दायो माने सिगां बुंनो थाखाय एसे उसुबिदा मोनदों नैबेनि बेलायाव जे आसाम सरकार आरो भारत सरकारा जुदि मोजाङै मावफुङोब्लासो जों बुंनो हागोन जे बे गोरोबथाया जोंनि थाखाय खोब मोजां जादों होननानै आरो गोरोबथायाव जि दफाफोरखौ सोदों गासैबो मोजां गोजा नाथाय बेयो सोनारगोन मावनायनि सायाव सोनारगोन आसाम सरकार भारत सरकार जोंनि जेनोखि दायो गोदान सरकार बिटिसिनि बिथांमोना जुदि मोनथामै गोरोबनानै जुदि रायजो राजाखौ फोथायनानै जुदि खामानिखौ मावोबा निश्चय बे जोंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे एचिभमेन्ट जागोन बेखौ जों नुहुरदों आरो To News 24 Bodoland, News 24 Bodoland YouTube channel, please subscribe and click on bell icon. Thanks. दा नुनो मोनदों बिटिआर ओनसोलावनो माखासे हारि हारिसाफोरा दाङाबाजिखौ दिन्थिदों जाय बिटिआरआ बा बिटिसिआ बर'निल' गुबुननि नङा होननानै बुंनो नागिरो माखासे मानसिफ्रा खिन्थु बिटिआरआवनो गासैबो जानांगोन थानांगोन बे समावहाय बिटिआरनि जितु एकर्डआव नुनो मोनबाय बा बिटिआरनि जितु इलेक्सन बेवहाय नुनो मोनबाय मोनथाम दोलोजों मोनसे सरकार जथाय सरकार जाबाय बेवहाय मा बुङो जोंनि नोजोरावथ' बे रोखोमनि जोङो नुवाखै साफा सानै ओरैनो भेस्टेड इन्टारेस्टफोर थायो बिसोरो गावनि खोथाखौ सानो आरो लोगोसे गावनि आफादफोरनि जे अस्तित्व बेखौ लाखिनो थाखाय बिसोर बे बाथ्राखौ बुंदों जानांगौ आरो नाथाय जों दिनै नुदों जे गोदोआव आसामनि बेलायाव आं दिनै बिटिसिनि बाथ्रा बुङाखै गोदो आसामनि बेलायाव बर'फ्रा
जेरैबायदि नासयजादोंमोन रांखान्थियावनो होन समाजखान्थियावनो होन राजखान्थियावनो होन सोलोंथाइ बिथिङावनो दिनै बिटिसियावथ' बे रोखोमनि रावबो खालामजायाखै गुबुन जेसेबां हारिफोर दङ हारिसाफोर दङ बर'फोरनि अनगायै बिथांमोना समान मोनथायखौनो मोनदों होननानै आं बुंगोन मानोना बिथांमोना जों जेखौ मोनदों बेखौनो बिथांमोना मोनदों बावहाय राजखान्थियावबो जेबो माने फारागथिनि जेबो जेंनाखौ जों नुवाखै बिथांमोनखौ बास बिसार खालामनायखौ जों नुवाखै आरो दा बेवहाय जुदि सोरबा बुंदोंब्ला बेयो आसलते बेसलेस होननानै बुंनांगोन आरो बे बाथ्राया दा बे समावहाय मैखोमै बर' आरो अबर' सोदोबा जोंनि बे बिटिआरआवनो ओंखारदों होननानै बुंबाबो भुल जानाय नङा गोरोन्थि जानाय नङा बे हिसाबै जिहेतु साहित्य सभाया मैखोम बिबान दङ बर' जाथिनि बे बेलायाव नोंथाङा मा बुङो नैबे बर' आरो अबर' होननाय सोदोबा आसलते नैबे बिसायख'थिया फ्राय जोबनाय बायदि जों नुदों आरो नैबे थांनाय बिसायख'थियाव बेयो फ्राय जोब्बाय जिहेतु जों नुनो मोनदों दानि जि गोदान सरकार बेवहाय बिथांमोना इकुइपिएलजों लोगोसे जायनोखि मोनसे एकदम माने बर' आरो अबर' होनबाय थादोंमोन जिएसपि बे जिएसपिआ दिनै सरकाराव हाबबाय आरो बिथांमोननि जेनोखि दैदेनगिरि क'क्राझार समाजनि एमपि बिथाङा बुंबाय जे जोंनो सरकाराव थाबाय जोंहा दिनैनिफ्राय बे रोखोमनि बेले बेजे साननाय गैलिया आरो बेवहाय बिजेपि थाबाय आसामखौ जाय खुंबाय थादों भारतखौ जाय शासन खालामदों बिथांमोना दिनै थाबाय बेखायनो आं सानदों बे मोनथाम हान्जानि जे मोनसे सरकार फैनाय लोगो लोगो बर' बिटिसि ओनसोलाव बर' अबर'नि बाथ्राया फैला होननानै आं सानदों आरो बे गोमालांसिगोन लासैनो दायो सारा बर' हारिखौ मा होनना खावलायनो सानो बे बिटिआर बासि बर' हारि आरो आसामनि बिटिसि बायजोआव थानाय बर'फोरखौ मा होननानै खावलायनो सानो बिटिसि ओनसोलावथ' जोङो जयैनो खामानि मावनांगोन आरो बिसेसके जोङो बर' थुनलाइ आफाद हिसाबै जोंहा गोबां जेंना दङ आगोलावबो दङ दिनैबो दङ बेफोर जेंनाफोरखौ नायै नायै गोदान सरकारा सुफुंगोन बेखौ जों नुदों जेंनाफोरखौ बिथांमोना फोजोबलांगोन बेखौ जों नोजोर होदों आरो बेजों लोगोसे बिटिसिनि बाहेरायाव जायफोरनाखि बर'फोर दङ बिथांमोनहाबो दायो जि मोनसे आसाम सरकारा जि मोनसे होदों बिथांमोना बर' माने अट'नमास वेलफेयार काउन्सिल मोनसे होबाय बेनि गेजेरजों बिटिसियावथ' बिटिसि जों मोनखाबायानोसै जोंहा जोंनि जि मोनसे गाहाय बिथाया जोंहा बिटिसियाव थाबाय बर'फोरनिया आरो बेजों लोगोसे बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फ्राबो निस्सय राजखान्थि बिथिङाव रांखान्थि बिथिङाव समाजखान्थि बिथिङाव सोलोंथाइ बिथिङाव गासैबो बिथिङावनो बिथांमोना गावसोर लुबैनाय बायदि मोन्थायखौ मोनगोन आरो खामानि मावनायनि मोनसे खाबुखौ मोनगोन आरो जायनि थाखाय जोङो बिटिसि आरो बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फ्रा समानैनो जों जौगानो हागोन आरो जिहेतु जोंहा बर' साहित्य सभा हिसाबै जोंहा बेवहाय बिटिसि बा बिटिसिनि बाहेरा होननाय बाथ्रा गैया जोङो गासैखौबो लानानै जों बर' हिसाबैनो खामानि मावदों बर' हिसाबै जों सानो बर' हिसाबैनो जोङो समान जौगानायखौ जों लुबैयो